हाय गाइस बसुमतारी ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दायो आङो जास्ट ओरैनो ना मन्दिरनि खामानि मावनो नागिरदों जास्ट वाल थिखोनो नागिरदों आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो बिदिनो बायदिसिना थांलाय फैलायनि ब्लग आरो ना जोंना नै साहित्यनि नै एबसुनि आरो ना जोंनियाव माइदांस्रि गामियाव जनायाव आरो ना धेमाजि जनायाव माइदांस्रि गामियाव जानो गोनां 16 नभेम्बराव लानो गोनांमोन ओमफ्राय 18 आरो 19आव लाबाय नै साहित्यनि जाहैबाय गोदानै नैयो जोंनि माइदांस्रि गामिनि जेनेबा गुदि फरायसालि आरोना बेयाव नैबेखौ साहित्यनि खालामबाय ओमफ्राय नैयो जाहैबाय एबसुनि खाम्फा आरोना अन्थाइ खाम्फा जागोन बेयाव माने जोंनियाव बेयावबो जानाय लोंनाय जागोन ओमफ्राय बाखि फिल्डआव माने मिथिं गिदिरथार जागोन आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै बेयावनो आरोना नैनो देग्लायनि 16 नभेम्बरा बेयावनो जानो गोनां आरोना जोंनि माइदांस्रि गामियाव आरोना नैयावनो जागोन फिल्डआ बेनो ओमफ्राय बैयाव नुनाया अन्थाइ खाम्फा बेयाव एबसुनि ओमफ्राय साहित्यनि खनसेनो जाखासिगोन आरोना नैयावनो जागोन फिल्डआव नैबे नुनाय फिल्डआवनो बिराद मेहेर गोनाङै जागोन आरो 16आव लादिया फाइसावबाय ओमफ्राय 18 आरो 19आव लाबाय साननैनि हाबाफारियाव नैयाव जागोन आरोना बेनो बे फिल्डआनो माइदांस्रि फिल्ड होनो आरो बेखौना जनाय माइदांस्रि फिल्ड बिदिनो जागोन आरो सेरजा नै जों दायो माने माइदांस्रिनि आरोना माइदांस्रि गेजेर खन्द'नि बाथौ मन्दिराव आं दिनै मदद खालामनो फैदों माने नैबे वालखौ लुगासिनो आरोना बेयाव ओरैनो मदद खालामदों लुगासिनो नै बेनिफ्राय जाबाय नै फुरा कमप्लिट जाहांबाय नै खिनिया लुखांबाय माने दालायखांबाय आरोना कमप्लिट जाबाय फाइन खालामदों नै दंबावो आरोना जेनेबा नै आब' लुना होदो खनसे बिदि मावगासिनो आरोना जेनेबा जाबायानो बारु नै हेड मिस्ट्रि नै आब' जागासिनो आरोना जास्ट ओरैनो मदद खालामफैदों आंना दिनै नै मन्दिरा नै जायाखैनो लासैनो माने जागोन आरोना कमप्लिट जाथ'वाखैनो खिनिया जाबाय नै खिनियाबो जाबाय ओमफ्राय बिथिं जाजोब्बाय आरोना कमप्लिट नैबेनो आरोना नैथिं कमप्लिट माने नैथिं कमप्लिट जाजोब्बाय ओमफ्राय नै फारसेथिं लुगासिनो आरोना मन्दिरा बारा माने मोजाङै जाथ'वाखै जास्ट माने दा बानायगासिनो आरो जेनेबा नै मा अस्त्र नांगौ ना जेनेबा सिमेन्ट दालायनायफ्रावबो बिराद अस्त्रनि गोनां जायो बेफोरो जखा होयो आरोना फारमायाव बरियानो गोबां अस्त्र नांगौ जायो गोबां अस्त्रनि गेजेरजोंसो माने बेफोर खामानिया जायो आरोना गाजोलनिफ्राय लानानै आरामनिफ्राय लानानै पेटानिफ्राय लानानै नांगौ जायो थारनिफ्राय लानानै बायदिसिना आरोना जास्ट नै जोंनिया माने वाल लुनाया कमप्लिट जाबाय आरोना नैथिंबो कमप्लिट जाजोब्बाय नै फुरा माने कमप्लिट जाजोब्बाय आरोना ओमफ्राय दा माने गाहायनि वाला जोब्बाय ओमफ्राय दा गोजौनि वाल दंबावो आरो दा बेखौ दिनै लुजानाय नंला साननैसो थानानैसो लुनांसिगोन आरो जेनेबा दिनै जास्ट ओरैनो मदद होफैदोंमोन आं दा माने जाबाय कमप्लिटानो दा दोनथ'नांसिगोन आरोना बेखौ आदै आबौ जायो बिसोरनो माने आबौआ हेड मिस्ट्रि जाहैबाय दा जों
बिदिनो मावो आरो गामियाव मदद खालामो।